आगोलबो बिटिसि इलेक्शनाव बिजेपिजों इउपिफोरजों एलायन्सआनो भट गेलेयाखै आलदा आलदा गेलेदों ओइबारबो बिदिनो गेलेगोन इलेक्शननि उनाव हयथ' एलायन्सबो जानो हागौ हयथ' जाबो जानो हागौ 40 तासोआव 40 ताबो जों आलदा आलदा गेलेगोन जों देरहानाया जों खाथांखा बिटिसिनि जे आन्दोलनखारि जे बर'फ्रा थै गारदों बे थै गारनायनि जे गुन बे बेसेनखौ जों माब्ला बनाय नङा मानोना गिबि मन्थ्रिया बर'फोरखौ मोजां मोनो बर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय दिनै थांनाय समनिफ्राय बर'फोरखौ सहाय खालामफैदों दिनैबो सहाय खालामदों इयुनावबो सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों मान बिजेपिया बिथोन मोनना जों दिनैहाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिजेपि जयन हाबाफारि खालामदों आरो बहायबो जोंनाबो दिनै कसुगाव मण्डलाव जोंनि मण्डलनि मानगोनां आफादगिरि रमाकान्त ब्रह्म दैदेननायाव जों बहाय जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिखौहाय जों बे जयन हाबाफारिखौ खालामदों आरो बहाय दिनैहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि स्पेसियेलि आगोलनि बिपिएफनि सोद्रोमाफोर आरो आगोलनि इउपिएफनि सोद्रोमाफोर जायफोर पार्टि नागारनानै दंमोन बिसोर दिनै बहाय जयन खालामदों बहाय 600निबो बारा मानसिफ्रा बर' राभा आदिबासि मानसिफ्रा दिनै जयन खालामदों आरो बे जयन खालामनायनि खारना जाहैबाय बयबो रायजो राजाफोर दिनै बिजेपिखौ मोजां मोनदों बिजेपिनि खामानि मावनायनि जे स्टाइल बिजेपिनि जे खामानि मावनायनि उद्देश्य भारत सरकारनि मानगोनां जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव जे रोखोम उन्नतिनि जौगाखांनाय हाबा मावदों बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों मानोना दिनै जेसेबां स्किम होदों जेसेबां खामानि मावदों गासिबो गोरिबफोरनि थाखाय सिन्था खालामदों दा ओंखायनो गोरिब मानसिफ्रा गाहायाव थानानै जेबो डेभेलपमेन्ट मोना जौगाखांनाय मोना बेफोरखौ दिनै नुनानै दिनै बिजेपिनि सायाव आसा खालामनाय बयबो बिजेपिआव जगदान खालामफैदों एजिपिथ' दाबो दं जयना थागोन जेब्लासिम जागोन खिन्थु आगोलबो जेनेबा बिटिसि इलेक्शनाव बिजेपिजों इउपिफोरजों एलायन्सआनो भट गेलेयाखै आलदा आलदा गेलेदों फ्रेन्डलि गेलेदों ओइबारबो बिदिनो गेलेगोन दा इलेक्शननि उनाव हयथ' एलायन्सबो जानो हागौ हयथ' जाबो जानो हागौ लुबैलायोबा जों एलायन्स गेलेगोन दा खिन्थु जों इलेक्शनखौ बिटिसि 40 तासोआव 40 ताबो जों आलदा आलदा गेलेगोन आरो जों देरहानाया जों खाथांखा जों नुदों दिनैनि दिनाव 100 भागाव भटनि जे राननाया 65% नन बर' 35%आल' भागाल' एसटि बेनि गेजेराव एसटिआवबो बिपिएफ इउपिपिएल बिजेपि थाहैबाय खिन्थु ओरै नन एसटिआव सलिड जोंहा खमसे खम 65आव जों 50% जों मोनगोन ओंखायनो देरहानाया जोंहा खाथांखा ओंखायनो दिनैहाय जों बयबो रायजोखौ खावलायदों जे नोंथांमोना दिनै बिजेपिआव दिनै मोजां मोनदों नोंथांमोना फैनायनि थाखाय न'खौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोना बिदिनो बिजेपिआव थानाय जौगाखांनाय मोनगोन आरो जों जयैनो खामानि मावलांगोन बयबो जनगोष्ठीनि बयबो जाथिनि हारिनि आरो जों स्पेसियेलि बिटिसिनि बर'फोरनि थाखाय जों मावगोन बिटिसिनि जे आन्दोलनखारि जे बर'फ्रा थै गारदों बे थै गारनायनि जे गुन बे बेसेनखौ जों माब्ला बनाय नङा बेनि थाखाय जों खामानि मावगोन बेनि थाखाय सोरबा मानसिया जोंखौ सोलिनो नागिरबा जोंखौ थगायनो नाजायोब्ला जोंबो बेखौ सयज' खालामनो नाङा आरो जों बेनि थाखाय जोङो बेखौ जों माने उल्था बेनि थाखाय माने प्रटेस्ट खालामगोन जाहाथे रावबो बिदि खालामा दिनै जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बर'फोरखौ मोजां मोनो बर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय दिनै थांनाय समनिफ्राय बर'फोरखौ सहाय खालामफैदों दिनैबो सहाय खालामदों इयुनावबो सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों ओंखायनो बर'नि जौगाखांनो बिथांमोन लुबैयो आरो जोंबो दिनैहाय बिजेपि हिसाबै बिजेपि जागोन पार्टि खिन्थु बर' हिसाबैनो बर'नि थाखाय मावगोन एसटिनि थाखाय मावगोन गुबुन गुबुन जाथिनि थाखाय मावगोन बेवहाय खुनु जाथिनि डिसक्रिमिनेसन जानाय नङा बयबो खौसेयै खामानि मावगोन